रिन्दि नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय फार्स्टआवनो जोंनि बर' हिन्जावफोरनि नैबे रायज्लायनाय नांज्लायनाय रावखौ खोनासंग्रोदो बिनि उनाव आङो फारि फारियै जोंनि बर' हिन्जावफोरखौ आं माखासे बाथ्रा बुंनो हास्थायदों नोंसोर खोनासंलांनानै नोंसोर बुजिना लादो एसे बिनि उनाव आं फंनैसो जोंनि बर' हिन्जावफोरखौ आं बुंगोन रिन्दि नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय हौवानि लोगोखौ लानाय नै संख्रि सोनांगौ बिदिखौ हाखावना संख्रि सोनांगौ बांद्राय मा बुङाखै नों मा खोथा बुंफैनांगौ नों डाइरेक्टलि फैनानै नोङो आंखौहाय मानो सिख्ला मानसियाबो 90% मा जायो 90% आं बेखौसो सोंदों नोंनियाव सिख्ला मानसिया 90% मा जायो नों आंखौ डाइरेक्टलि मा हिसाबै बिदि बुंफैनो हाखो नों सानराजानि बार मोननानैसो नों आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुंफैनो हादों दा नोंखौ सानराजायासो नोंजों जोंखौ नांलायनो होननानै नोंखौ सोदों नोंहा मा मोन्थाय दंमोन जोंजों नांलायफैनो थाखाय मा मोन्थाय दंमोन हो मा मोन्थाय दंमोन मा बुङा नोङो मैया सानराजानिफ्राय माबा उदां बे माबानि नोंखौ नाम थांखिनानै बुंदों नामा आं नोंखौ नाम थांखिनानै बुङाखै मिथिबाय नोंहा नङा बे नोङो मैया नोङो थांनानै सानराजानि बराव थांनानै बेयाव सासेबो मानसि मोजां गैया होनग्रोग्राया सोरमोन बेलाय सोरमोन मानि थाखाय मानसि मोजां गैया सोर मानसि मोजां गैया सासे मानसि मोजां गैया होननायाव नोंहालाय मा देहाव नांलाबायखो नोंहा मा बारनांखो मा देहाव नांलाबायखो आंबो दङना बेहाय लाजिया नोंसोरो हाबा जानानै बेबायदि मालाय सेंग्राजों लाइन मारिबाय थानो नालाय बे सेंग्रायानो हाबा जाग्राखौनो फसायखाबायबा नोंसोर सिख्ला जानानै नालाय बियो मालाय गोसोआ बुरै नोंसिना मेन प्रब्लेमानो जाहैबाय बियो हाबा जाखानायखौ गोसथोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेगन सानानै बुङाखै मिथिबाय मेगन सानायसो सानराजायाहायो हाबा जानायखौ गोसोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेन प्रब्लेमा बेसो नोंसिना मेगन खायदों होननानै नोंहा बुंनो मा सानराजायानो खिन्थाहरदों जोंनो दासो हिनजावानो जोंखौ जेबोखौनो बुङाखै नोंहा मानो बुंनो उदिखार दं मा उदिखार सानराजायानो खिन्थाहरदों दासो बिसोर मेगन सानायाहायो बे गोसो दाखौ आं गोसोनायनि थाखायनो मेगन सायो बिसोर सिख्लाफोरा गोदोनिफ्रायनो दाउला जोंजों लोगो मोननाय नोंलाय मैया दाख्लैसो खुलिनाय खामानि गैया नोंहा मा बुंनो गोनांथि नोंहा सानराजानि मा जायो नोंहालाय मा जायो गोसो बे आंनि गोसो लाजा नोङो गोसो हाबा जानाय संसार नोंसोर फरायानो हाबा जाखानायखौ गोसोथोदोंबा नोंस्रालाय मेगन सानानैलाय माला खिन्थाहरखाबाय सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं जों बिसिना गंसेयावनो जों थांखानाय बिसोर लाजि रोङा रिन्दि नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय गोसोनाय जिदों नालाय आंहाबो बेखौनो ओरैनो एदावदों आजिखालि सिख्लाबाबो एयार कन्डिसन जायो बिदि होननानै बे बाजारि बुथालि बिदि बिदि गुदुं होननाया मा जाखो मेन पइन्टखौनो बुंनो रोङा रावबो खोनासं मा रेन्दि बैखालि बाजारिल'सै जेबो मेन पइन्ट बुंनो रोंला रावबो बैखालि रेन्दिखा सानराजाजों उन्दुखांखानायखा नोंसोरो बेखायनो नोंसोरो सासे हौवानि लोगोखौ लानायखायनो नोंसोरो सासेखौ बुंनायखौ सासे देहाव नांदों बाजारि
खोनादोंलाय जों बेजों उन्दुखांखाबाय नालाय जोंहा बिसोरखौ बेखौ जोङो रायलायजानो बाखागोन ना नोंसोरजों जों बेजों मबाइलजोंसो गेमावसो रायलायहरो जोंथ' उन्दुखांखानाय होमबा सोरना रिलेसना बांसिन बुंदो ओइ बाबाय मोनसे खोथा बेखौ बुंबाय दे ओमफ्राय नोंनि फिसाया मा खालामनो ना नोंना फिसाया बुनो रोङा बिदिखौ बुया बुयो बुवा बेफोरखौ बाद हो बयनाबो फिसाइ दंखायो बेयाव थानाया रावबो फिसाइ गैयै गैखाया बयनाबो गथ' दङ बयनाबो फिसाइ दं बाबा रावबो बेफोरबायदि बेयाव थानाय बेफोरबायदि नङा नोंसोरसो लाइन मारिग्रा बेयाव थाग्राया हाबा जानानै जों ग्रुप थादों मिथिबाय जों रावजोंबो बिदि जायाखै जों हाबा जानानै जों मानिनानै थादों सासे मानसिनि संसारखौनो जानो रोङाखैबा लाइन मारिग्रा बालासो संसार जानो रोङाखै सासे हौवाजों संसार जानो रोङाखै बेफोरबायदि हौवाया फैयो मा बिजोंथ' हौवाफोर फैयोब्रा मा बे हिनजावना फिसाया जि बुयोलायनो आख'रानो सोंबाबा बे फैसा खागोन हामदों फैसा नांगौ बिदिया दामजानांगौसो दोखो आसि उसि सिफा सिफा हाखावजोबनांगौ बिदिखौ ओलाय संख्रि सोनांगौ बिदिखौ हाखावना संख्रि सोनांगौ बांद्राय देलाय गाबोन लोगो हमनो दे अबाव लोगो हमो बेफोरबायदि मानसिजोंलाय मा खाराब खेराब गारसिबाय लोगो लोगो हमो बे रिन्सफोरजों खनगोनसो नोंसोरो सिख्लाफोर राजानि न'आव फै गाबोन हायोबा दंबा राजानि न'आव थांनो हाया जाबाय थांबानो मा जानांगौ हिनजावनि फिसाइखौबो लिंहरगोन जों हले गासिखौबो लिंहरदो हिनजावनि फिसाइखौबो लिंहरगोन जोङो लानानै फैजोब गासिखौबो गासिखौबो लांगोन जोङो मिथिबाय गासिबो बैथालि गोजाखा माबा खुगायानो रेन्दि बैथालि बिदिल' ओमफ्राय जेबो बुंनो रोंला बिदिनि अनगा जोंनि खुगाया थांबाबो जोंनि देहा सोलेर बेबायदि थांग्रा नङा जोङो मिथिबाय नोंसोर बायदि मिथिबाय जों रावनिबो हौवाखौ बेसे खस्थ' खालामदों हो फिसाया नोंसिनि थाखाय बेसे खस्थ' खालामदों हो थेवबो नोंसोर फिसाइखौ दोनखोमानानै फैदों नामा सानबाय नै माने बेखौ सोबो दोनथाराबा हामथारसिगौहाय जोंखौ बिदि जानानै जोंखौहाय बिदि जानानै जादों होननानै लाबा बिदि जोंसो बिदि होमबासो देरहासिगोन जों बिदि साननाय दं बेनाव देरहायाबाबो जोंनोलाय मा नांगौ सानराजाखौलाय नाथाय नों आंनि बर्डआव फैनानै बेफोरबायदि नांलाय फैबाय थानो नोंहा जेबो अधिकार गैया थां नोङो नोंनि हौवानि बर्डआव अनजालि नोंहा सासे सिख्लासो नोंहा साख्रिबो दं सासे हाबा जानाय हिनजावा सासे सेंग्राखौ गोसोआव सासे सिख्लाखौ बुंफैनो इमोट दंमोनहालाय जाम्बि अनजालि जेनेबा साख्रियावनो दं ना आखुआवनो दं ना गिजानावनो दं बेखौ लानोलाय नोंहा साख्रिबो दं सासे सिख्लासो मावहैयोदां साख्रिखौ साख्रि गाबोन जों बिदि खुगाजों नांलायलाय गेमाव नांलायला गाबोन सानराजानि न'आव फैदो बेनो जाबाय बेनो सानराजाया फन हरदोंनो आं जेबो बुंला सानराजानि न'आव लोगो हमनो फै बेनो लास्ट फैलाय आंनि खाथियाव फै नोङो बाजारनि नुदों बैथालिया हाया बियो ओंखायनो बेबायदि होनगासिनो हाया बियो लासिनो रोङा र' सानराजाखौ फन हरनो आङो होहरला बेखौ बैथालाखौ गारहरलां बेखौ होहरखा सालानो ओरैबा ओरै लाइन मारिनानै आंखौ बेबायदि होनहरहोदोंना नोङो आं सिख्ला मानसिया सासे हाबा जानाय हिनजावजों मा हिमत दंमोन आंखौ बेबायदि होनहरखालै गावलायखो जों सासे जेन'बा दा अनजालियासो हिमत दङ अनजालियासो गोसोबा हिमत दङ हाबा जानाय हिनजावखौ नांलायहरनो
नङालाय उन्दुखांबाय होनना लाबाव नामा थैनोसै मिनानै आयौ आं लाजिनानै थैनोसै उन्दुखांबाय होननानै लायोबा जों जेरहागोन बे नंदों जोबोद मोजाङैनो खोनासंबाय नङा होमबा मिथिबायबो मा जादों मा जायाखै दानिया मा जाखो भन एप्सआवहाय सानराजानि दावराव आइदै सानराजानि दावराव सोरबा उन्दुलायै सासे हौवाखौ सिख'लायनायनि दावराव नङा होमबा एक्चुअली भन एप्सखौ बेबायदि दावराव दावसि नांज्लायनो होननानै खुलियाखैथ' भन एप्सनि गेजेरजों जुदि मोजां बाहायनानै जुदि सासे एजेन्ट जानो हायोब्ला बा एजेन्सि खुलिनो हायोब्ला बेयाव नोंहा प्रफिट दङ उइथड्र'आवनो जा जियावनो जा आं दिनैसिम हाबाखै नाथाय भन एपआव हाबाखै नाथाय अब्लाबो आं मिथिगौ दा नैबे भन एपआव हाबनानै जोंहा मा इफेक्ट जादों बेखौबोथ' एसे सिन्था खालामनांगोन जोंनि बर' हिन्जावफ्रा सोर मिथिगौ जोंनि किसुमान हौवाफ्रा माहा दंहैयो बेंगलराव दंहैयो मुम्बाइआव दंहैयो केरेलायाव दंहैयो खिन्थु मा बेबायदि थाहैनानै गाव गावनि हिन्जावा जे न'आव थानानै दिनै मा खालामदों हरनि 12टा 1टा 2टासिम भन एप्सआव सोरबा हौवाफोरजों रायज्लायदों सोरबा हिन्जावफोर रायज्लायदों हरनि 12टासिम 1टासिम 2टासिम थायो सोरबा दा बेफोरबायदियाव सोरनि गोसोआ आवलिया देलाय बुंलाय सोरनि गोसोआ आवलिया बेफोरबायदि अबस्थायावहाय दिनै रायज्लायदाव गाबोन रायज्लायदाव भन एप्सनि गेजेरजोंनो लिलिमाय जालांगोन आरो लिलिमाय जालांगोन लासै लासै नाम्बार एक्सचेन्ज जागोन लासै लासै मा जागोन खारलायलायनाय जागोन दा बेयाव सोर मा मिथिबावनो आजिखालि सोरबा 4टायाव सिखारोमोन दिनै 7टा 8टायाव सिखारग्रा जाबा फिसानो ओंखाम संनांगौ ना मा खालामनांगौ फाथायानो गैला फिसानि स्कुल टाइमा मा समावमोन बेफोरखौनो फाथायानो गैला बे भन एप्सआ दिनै सोर बेसेबांखौथ' दिनै जाहोखो गासिबो मोनजायाखै मोनजादोंब्लाबो मास मोननै गाहामजों मोनसे गाहामजों 1000 2000 मोनदों आरो सोरबा लाकिया मोनदों 5-6 हाजार सोरबा लाकिया मोनदों सप्तायावनो 16,000 20,000 जुदि बेबायदि सोलिबाय थायोब्ला बर' हिन्जावफ्रा पुरा धंस' जाजोबगोन सासेबो थानाय नङा मिथिबायना जाबायदि रायलायो भन एप्सआव आयु खोनासंजाखाया मुथुथे रायलायनायफ्रानो खोनासंजाखाया मा खोनासंनो मोजां गाज्रि आयु ओरैबायदि जोंनि हिन्जावफ्रा दा गोबां मानसिया गावनि डिउटिखौ बावगारलांबाय गावनि न'खरखौ माबोरै दानांगौ बेखौबो बावगारलांबाय गोबां बेक्तिया फन एपनि गेजेरजों गाज्रि जालांदों अकल हिन्जावफोरल' नङा हौवाफ्रालाय बा सानफ्रोमबो सोरबा 500नि बायो सोरबा 100नि बायो सोरबा 200नि बायो जेरावहाय थाव लिटारसे मोनगौमोन थाव लिटारसेया सानथाम सानब्रै थांगौमोन सप्तासेखौनो हमबाय आङो गैया न'खराव गैया जालांदों नाथाय बिथिं मा बिसोरनि मोनानि इन्जयमेन्टआसो बारा जादों गावगोन दसे थाबाव नेनानै बायदिसिना रायलायनानै सोरबा मोजां रायलायदों सोरबा गाज्रि रायलायदों पुरा धंस' जाजोबगोन दै भन एपनि गेजेरजों पुरा धंस' जाजोबगोन लाइफआबो धंस' जागोन आरो जिउ खुंनो थाखाय लानाय धोन सम्पतियाबो धंस' जाजोबगोन गोसोआव लाखा भन एप्सआ सोरखौबा बा गासै बेक्तिखौनो माहाजोन खालामगोन बे नङा बेयाव टाइम होनांगौ जायो टाइम होनानै जोंहा गावनि गथ' गथायनि जि जोम सुनांगौ थुखैनांगौ जाहोनांगौ लोंहोनांगौ बेफोरखौ बावगारलांबा जानाय नङा गावनि न'खरखौ जुदि फोथांना लाखिनोब्ला बेफोरनिफ्राय एसेबाबो गोजानाव थानो नांगोन हामबायसै जय बर' हारिनि